Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ खनसेबो बरायनाय बावहरबाय ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय दिनैहाय आंनि भिडिअआ जागोन माथो दाथ' राज फुजा सोलिगासिनो दङ ओमफ्राय आङो दायो हावलियाव थांनांदों आरोना फुजायाव टाइमा दायो 4टा जादों आरोना ओमफ्राय सानावनो थांना फैनोसै माबायदि जादों नोंथांमोननोबो एसे बेखौनो भिडिअनि गेजेरजों शेयार खालामसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय सानथिं मादैनि फुजा नायनो थांनाय नङा थांगासिनो थाबाय थाबाय गोजौनिफ्राय गारि गाखोनांगोन आरोना हावलियावसो नालाय लोगोफोर बरपेटा रडनि ओमफ्राय दासो लुगासिनो दं आरोना इना कमप्लिट जायाखै ओमफ्राय कमप्लिट जायोबाथाय नोंथांमोननो इनि एक्सट्रा मोनसे भिडिअ लाबोगोन आरोना ओमफ्राय नै गेटआ उल्थासो खिन्थिबाय नामा ओमफ्राय जों दायो हावलियावसो थांनांदों आरोना बिना जायाखै नालाय दासो लुगासिनो दायो जों गारि मोनबाय गाखोलांसै माथो उल्थासो दायो जोङो नै थाबाय थांगासिनो ब्रिज मोनदो आरोना उल्थासो थांबाय नङा जोंना बाजारनि फैना लांनानै दायो नै दैयावसो गाखोबाय आं थांगासिनो दङ लटारियाव नामा बे बाइकनिसो ना नै लावकुमलाव साबि लाग्रासो नालाय इयो ना साबि लाग्रासो लावकुम दा जि नायनिफ्राय गस्लाफोर फैसा गैयाबाबो फैसा नांलाया ना नायनायाव मानो फैसा नांलायगोनलाय गस्ला फालि दिनैहाय नोंथांमोननो मोजाङै खोन्थिस्लाबजोबनो हायाबो जानो हागौ ओमफ्राय नेक्स्ट देआव फैबाथाय मोजाङै देखायनोसै आरोना दिनै पात्ता मोनाखै बबे मा दं दिनै नायना लाग्रोजोबनि गिदिंजोबनिलाय ना लाथ'वा ना जेबो दिनै नायनोसो फैग्रोदो बायनो फैयाखै दिनै जायगा देखायनोसै दे ना फिसा फिसाथार नै सेन्देला लोगोफोर 150
120 150 गासिबो 150 नामा सिंनिफोराबो बारा दाम लायाखै सन ना 150 बा ओइ 120 ल' नै लाइननिया सब 120 ना किकुरा ए रेस्टिया मते ना नै लोगोफोर सोरनोबा नांगौबा लांफैबानो जाबाय जि मोजां मोजांथार ओमफ्राय दामाबो प्राइसआबो एथबां नङा आरोना नै नायना लानो हागोन प्राइसखौ जों दिनैहाय गिदिंनोसो फैदो मा दङ नोंसोर जोंखौ लेंहरलायनांगौ लानो गोसो सेखा खालामनो मोजायानो थांगा नैजिखाय दख'नाखौ फै नैहाय लोगोफोर बर'नि दख'ना बानायथारदो नायदो ओरैनो नायनो फैदो दख'ना जि ब्लाउस गोदान फैयाखै नामा गोदान डिजाइन 250 बेलेग कालार गैबावला नै लोगोफोर मेलायाव फैबाथाय दख'नाबो लांनो हागोनलै अफार दोनो नै आब'आ बेसेबां होगासिनो पाटि दख'नाखौ 500 होमबा बुहुत खमाव होदोथ' नै आब'नियाव लांफैबानो जाबाय सोरबा माबायाव हावलियाव मेलायाव फैबाथाय खमावनो मोनगोन माबाबाबो एक्सप'बाबो बांद्राय दाम नङाथ' ना खमावनो होदो दायो जों नायनानै लाग्रोनि गैयाना लाबोबावगोन नामा नै पिंकआ ब्लाउसखौ जि फसायदोंमोन आं लोगोफोर ओमफ्राय नाम्बारानो फिसा आंनो जानाय नङा नै दख'नायाबो 1200नो सिगां इनखौ 2500मोन ओमफ्राय नै 1200 अफार दाबो मोना लांफैनो हागोन लगन नायफैलायबाय लोगोफोर 20 बाराद्राय माबा होनाखैना सिगाङाव माबा बुरजा बुरजा होनोमोन नैखौ गोजोनथारदो होननानै नै टुपुआ गथ' फिसा फिसानि लागोन क्वालिटी अच्छा रखा हुआ है itu lancar isi kita nunggu siapa kalau ada keper itu bang price berapa high sih nak ya Rena Rana amde nih bisa bilang apa sih siapa hai hah nih wow macam deh kalau kena macam deh saya bilang lah nak nama kon itu macam dah itu macam mama mama masih lagu monitor jauh na benar-benar no dia semua angkor apa benar bro वो कितना है भैया वो कितना है ये वाला 100 क्वालिटी बहुत अच्छा है क्वालिटी चेक करो बहुत अच्छी क्वालिटी है इसका स्टाइल भी आप डिफरेंट कर सकते हो हां स्टैंडिंग कर सकते हो ट्विस्ट कर सकते हो और चॉइस आपकी सोना नहीं लेंचा 오케이, 이거 저래 상을 그랬나? ini bapak geliang dah. Ini bapak geliang dah. Ada. Kau ni juga? 50. Ini juga. Kau nggak tahu ya? Mudah nggak temen nih? Lano. Sana nak kemana? Ada naik bonce. Bonce dia lagi dekat. Ni saya. Ada bola tak? Này thằng cái này nè. Nhưng mà xem xem. Đi đến quán này hay uống cái mà nó bắt ta cái này như mình lạ. Nơi chứ tệ ạ. Bây giờ nào khỏi. Bây giờ nó đi mà ra nữa được. Bây giờ nó mà ra nữa được.
अबेनिफ्राय फैदों हा मानिपुर नै 4 जन लोगोफोर जि साफा नुदोंमोन ओमफ्राय इलाय बेसेबां फैगोन इ बेसेबां फैगोन 180 खम जानाय नङा बेसेनिलाय टुपुनो एखे दाम गोजा मटर बेगर बायदिथार हरलाय नायनोनो नै बेगाबो साफा साफाथार नै बेखौबो साइजथार दा सनायालाय बेसेबांथो 180 220 नैलाय 100 नै गाहायनिया गाहायनि 100 खम खालामा मानो मादै बुजा बुजा जादों देसन बे 120 आवनो थाखाबाय 120 थाखा आनदों ओमफ्राय 20 थाखा खमायनो मिथिलाहाय ब्लार जाबाय दं माबा मणिपुरि फालि नामा इयो मणिपुरिफोरनि आसानखौबो साफा नुदोंमोन ना लागोन ना मागोन लोगोफोरनो मेलाखै हाबबाय आरो ना एक्सप'निफ्राय ओंखारनानै दायो मेलाया हाबबाय नै ओरैनो दसे बेरायनोसै इयावबो मानसिया खालि खालिथार जादों आरो बेरायनो मोजां जादों दा टाइमानो 5टाल' जादों ना ओमफ्राय मानसिफोर फैथ'वाखै नाय गनोनो हाया अबे अबेखि मा मा पात्तायानो मोना ना ओइयाव फुलाव धुलाय पात्ताखौनो मोना लोगोफोर अबे अबेजों मा मा दङ Zungga kiman? Shop lagi, eke? Yo 100, t-shirt.
मेथाइ लाबाय आरोना दायो लाबोबाय नै दायो जों थांसै लोगोफोर दायो नायखांबाय आरोना जोङो माने गासिबावबो दिनैहाय बेरायजोबनो हायासै ओमफ्राय दायो थांनोसै थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय बयनिसिमबो